लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि बुंसि मिनिहां माहां नायहरसि नायहरसि गाबहां माहां मोदै गसि गसि थाबायहां माहां आंजों फैसि फैसि बारजों बिरदों खानाय बिलाइ फासोरा रुबै फोलाव हरदों आंनि फारसे आखाइ थाइनै माबोरै हमथाहरनो हाबावनो नोंखौ रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि मेगना अरायबो नोंखौल' नुसै रजे मेसेबना थाबोलाबो नोंखौल' नुसै जानो लोंनोबो बावलाय लांसै रजे मावनो दांनोबो बालाय लांसै गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायबायसै सिमाङाव सानैजों गेलेबायसै मोखाङाव सानैजों आन्दायबायसै रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि
समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हायाला नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा हालाव थाङा मैयाव थाङा आंलाय जेरावबो उदाय रोङा साखि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया अ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा अ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जराय
गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा Hijrah नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नायहर हाजो हाला हायनारि सिखोला बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा अनसुला सेंग्रा बेसेदि समायना नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार नोंनि महरा अनसुला दाजांगिला आजोलि हायनारि फै अनसुलि महर गोसा फै आजोला महर गोसा नोंनो आंनि तिलतमा नोंनो आंनि सान्दो बावदिया नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नोंनि महरा अनसुला दाजांगिला महर गोसा बेसेबा रंजासुला महर गोसा
जायखौ आं मोजां मोनो जायनि अननाय मोनदों आं बिनिफ्राय आंहा सोर थानो नोंनो सिगां नोंनो जोबथा जायखौ आं गोसो थोयो जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो आं नोंनि सोर सान अखाफोर हाथरखि हाला मिथिखागौ रोखा रोखा जेराव दं बयबो जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो बावनो नाजाब्लाबो बावनो हाया खाफालनि लिरनाया नोंजोंनो खोमा जानो हागौ बेखायनो जरायलायदों गोरोबलायदों आथा खिथा गोसोआ गोसो थोयो जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम हे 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 हे
बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जेरावबो उदाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा ओ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायदाव
गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
दाबोनो नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावो जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो जेब्लाबो खालामो नों आंखौ सैखाथारै जेब्लाबो खालामो नों आंखौ सुखुखायै मोजां मोनो आं नोंखौ नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो बुजिनाय नङा नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो हमदांनो हाया नोंखौ नङाब्ला आंनि जिउआ थांना थानो हानाय नङा दाबोनो नोंखौनो मोजां मोनो मिहिलांनाय गोसो जेब्लाबो बावनो हाया नोजोर नांनाय मेगन जेब्लाबो नागार हाया सिमा गैयै नोंखौ नोंखौ मोनाब्ला आं सानो थैनायनिफ्राय जेबो साबसिन जाया दायनिगिरिया आं जागोन बेवहाय नोंहा गोरोन्थि गैया रुगुं गैयै लैथोआव नोंखौ गोजौआव लांहोनो आं साना दाबोनो नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो
नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंल' गोजोनै थाबाय थास'ना दानफायाव खेफा खौरां बिलाइ हरगोन आं गेजेराव गोरोन्थिफोर जायोबोला निमाहा होनांगोन बिनानाव नों आंखौ बोरैबा मोनो गोसोआ आंनि बोदोर जायो जोहोलावनि खौरां लाहैनो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया लिरनाय थायाबोला बबाव मोननो बिब्दिनो अबथिरा एरायलाङो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंनि आरो नखरनि गासैनिबो
बेरायनायाव मानो एसेबां आं मोजां मोनो नोंखौ मानो एसेबां आं गोसोखाङो मानो एसेबां आं मोजां मोनो नोंखौ मानो एसेबां आं गोसोखाङो सुखुआ सुखुआ मोनो नोंखौ नुवाबोला एखनबा गाबनोसो ओंखारसै आं फाग्लि फाग्लि मानो बिदि
एसेबां आं मोजां मोनो नोंखौ मानो एसेबां आं गोसोखाङो अनजालि नों मानोबा आंनि सेर सेर गावहां मिनिहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआदि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा नों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा उन सिगांनि बाथ्रा गैया उन सिगांनि बाथ्रा गैया आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव अनजालि अनजालि रना गावनिखौ नै आंनो नांखायाबो अनजालि बिब्दिब्ला नै आं दा नोगोराव थांसै उमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारानो उमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारा मानो गाबखो नों हब्रा हब्रा मानो गाबखो नों हब्रा हब्रा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव
दानिया देंखो आरो मोसानाय हाबाफारि बे हाबाफारियाव दं आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे-द्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे-द्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि बुंसि मिनिहां माहां नायहरसि नायहरसि गाबहां माहां मोदै गसि गसि थाबायहां माहां आंजों फैसि फैसि बारजों बिरदों खानाय बिलाइ फासोरा रुबै फोलाव हरदों आंनि फारसे आखाइ थाइनै माबोरै हमथाहरनो हाबावनो नोंखौ रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे-द्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि मेगना अरायबो नोंखौल' नुसै रजे मेसेबना थाबोलाबो नोंखौल' नुसै जानो लोंनोबो बावलाय लांसै रजे मावनो दांनोबो बालाय लांसै गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायबायसै सिमाङाव सानैजों गेलेबायसै मोखाङाव सानैजों आन्दायबायसै रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि
लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हायाला नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा उदाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा बैफोराय रैनो बारे गलांबाय
खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा ओ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नायहर हाजो हाला हायनारि सिखोला बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा ओनसोला सेंग्रा बेसेदि समायना नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार नोंनि महरा ओनसोला दाजांगिना
हाजोनि हायनारि फै अनसुलि महर गोसा फै आजोला महर गोसा नोंनो आंनि तिलतमा नोंनो आंनि सान्दो बावदिया ला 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 नोंनि महरा गेवलांफु गलाब बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला हा हा नोंनि महरा या अनसुला दादजांगिल' महर गोसा बेसेबा रंजासुला महर गोसा बेसेबा रंजासुला जायखौ आं मोजां मोनो जायनि अननाय मोनदों आं बिनिफ्राय आंहा सोर थानो नोंनो सिगां नोंनो जोबथा जायखौ आं गोसो थोयो जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो हाथरखि हाला मिथिखागौ रोखा रोखा जेराव दं बयबो जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो
गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम हे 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 हो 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 गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हायाला नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा उदाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा बारे गलांबाय
दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन दख'ना जोमग्रा अ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो उन सिगां साननायफोरखौ दालाबोथारसै आदा बैसो बारबोला रायजो जानाया मिलौहाब जाया आदा बैसो बारबोला रायजो जानाया मिलौहाब जाया अ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसोथोबाय अ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावो जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो जेब्लाबो खालामो नों आंखौ सैखाथारै जेब्लाबो खालामो नों आंखौ सुखुखायै मोजां मोनो आं नोंखौ नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो बुजिनाय नङा नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो हमदांनो हाया नोंखौ नङाब्ला आंनि जिउआ थांना थानो हानाय नङा दाबोनो नोंखौनो मोजां मोनो मिहिलांनाय गोसो जेब्लाबो बावनो हाया नोजोर नांनाय मेगन जेब्लाबो नागार हाया सिमा गैयै नोंखौ नोंखौ मोनाब्ला आं सानो थैनायनिफ्राय जेबो साबसिन जाया दायनिगिरिया आं जागोन बेवहाय नोंहा गोरोन्थि गैया रुगुं गैयै लैथोआव नोंखौ गोजाव लांहोनो आं साना दाबोनो नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो
नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनाय नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंल' गोजोनै थाबाय थास'ना दानफायाव खेफा खौरां बिलाइ हरगोन आं गेजेराव गोरोन्थिफोर जायोबोला निमाहा होनांगोन बिनानाव नों आंखौ बोरैबा मोनो गोसोआ आंनि बोदोर जायो जोहोलावनि खौरां लाहैनो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया सोरबा अनसुनानै आखाइनिफ्राय मोनबाय आं जोहोलावनि गोरोन्थिनि लाइजाम सानस'नो हाया जायो आंनि बावलि गोरोन्थिया आइ आफामोननि मास्टार डिग्रीनि खाफालाव लिरनाय थायाबोला बबाव मोननो बिब्दिनो अबथिरा एरायलाङो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया हारानि रायजो राजाफोरखौ साखि दोननानै 5 बोसोरनि रादाय खानानै जालांबाय आसामनि जुलिया नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय
अनजालि नों मानोबा आंनि सेर सेर गावहां मिनिहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआ दि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा
नों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा उन सिगांनि बाथ्रा गैया उन सिगांनि बाथ्रा गैया आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव अनजालि अनजालि रना गावनिखौ नै आंनो नांखायाबो अनजालि बिब्दिब्ला नै आं दा नोगोराव थांसै गुमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारानो गुमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारानो मानो गाबखो नों हब्रा हब्रा मानो गाबखो नों हब्रा हब्रा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव दानिया देंखो आरो मोसानाय हाबाफारि बे हाबाफारियाव दं
लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि बुंसि मिनिहां माहां नायहरसि नायहरसि गाबहां माहां मोदै गसि गसि थाबायहां माहां आंजों फैसि फैसि बारजों बिरदों खानाय बिलाइ फासोरा रुबै फोलाव हरदों आंनि फारसे आखाइ थाइनै माबोरै हमथाहरनो हाबावनो नोंखौ रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि मेगना अरायबो नोंखौल' नुसै रजे मेसेबना थाबोलाबो नोंखौल' नुसै जानो लोंनोबो बावलाय लांसै रजे मावनो दांनोबो बालाय लांसै गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायबायसै सिमाङाव सानैजों गेलेबायसै मोखाङाव सानैजों आन्दायबायसै रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि
बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा उदाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा ओ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव
समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा Hijrah नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नायहर हाजो हाला हायनारि सिखोला बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा अनसुला सेंग्रा बेसेदि समायना नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार नोंनि महरा अनसुला दाजांगिला आजलि हायनारि फै अनसुलि महर गोसा फै आजोला महर गोसा नोंनो आंनि तिलतमा नोंनो आंनि सान्दो बावदिया नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नोंनि महरा अनसुला दाजांगिला महर गोसा बेसेबा रंजासुला महर गोसा बेसेबा रंजासुला
जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो आं नोंनि सोर सान अखाफोर हाथरखि हाला मिथिखागौ रोखा रोखा जेराव दं बयबो जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो बावनो नाजाब्लाबो बावनो हाया खाफालनि लिरनाया नोंजोंनो खोमा जानो हागौ बेखायनो जरायलायदों गोरोबलायदों आथा खिथा गोसोआ जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम हे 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 हे
समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जेरावबो उदाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा ओ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायदाव
समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा
मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावो जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो जेब्लाबो खालामो नों आंखौ सैखाथारै जेब्लाबो खालामो नों आंखौ सुखुखायै मोजां मोनो आं नोंखौ नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो बुजिनाय नङा नोंखौ मोनाब्ला मा जागोन नों जेबो हमदांनो हाया नोंखौ नङाब्ला आंनि जिउआ थांना थानो हानाय नङा दाबोनो नोंखौनो मोजां मोनो मिहिलांनाय गोसो जेब्लाबो बावनो हाया नोजोर नांनाय मेगन जेब्लाबो नागार हाया सिमा गैयै नोंखौ नोंखौ मोनाब्ला आं सानो थैनायनिफ्राय जेबो साबसिन जाया दायनिगिरिया आं जागोन बेवहाय नोंहा गोरोन्थि गैया रुगुं गैयै लैथोआव नोंखौ गोजौआव लांहोनो आं साना दाबोनो नोंखौनो मोजां मोनो दाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों दाबोनो नोंखौनो मोजां मोनो
आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंल' गोजोनै थाबाय थास'ना दानफायाव खेबफा खौरां बिलाइ हरगोन आं गेजेराव गोरोन्थिफोर जायोबोला निमाहा होनांगोन बिनानाव नों आंखौ बोरैबा मोनो गोसोआ आंनि बोदोर जायो जोहोलावनि खौरां लाहैनो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया सोरबा अनसुलानि आखाइनिफ्राय मोनबाय आं जोहोलावनि गोरोन्थिनि लाइजाम सानस'नो हाया जायो आंनि बावलि गोसोआ गोरोन्थिया आइ आफामोननि मास्टार डिग्रीनि खाफालाव लिरनाय थायाबोला बबाव मोननो बिब्दिनो अबथिरा एरायलाङो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया हारानि रायजो राजाफोरखौ साखि दोननानै 5 बोसोरनि रादाय खानानै जालांबाय आसामनि जुलिया नोंनि आरो नखर
गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनायाव
अनजालि नों मानोबा आंनि सेर सेर गावहां मिहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआ दि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा नों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा उन सिगांनि बाथ्रा गैया उन सिगांनि बाथ्रा गैया आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव अनजालि अनजालि रना गावनिखौ खोब नै आंनो नांखायाबो अनजालि बिब्दिब्ला नै आं दा नोगोराव थांसै गुमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारानो गुमुरखौ मिथिया गारानो गावखौ उन सिगां साना गारानो मानो गाबखो नों हब्रा हब्रा मानो गाबखो नों हब्रा हब्रा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव दानिया देंखो आरो मोसानाय हाबाफारि बे हाबाफारियाव दं
आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि बुंसि मिनिहां माहां नायहरसि नायहरसि गाबहां माहां मोदै गसि गसि थाबायहां माहां आंजों फैसि फैसि बारजों बिरदों खानाय बिलाइ फासोरा रुबै फोलाव हरदों आंनि फारसे आखाइ थाइनै माबोरै हमथाहरनो हाबावनो नोंखौ रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि मेगना अरायबो नोंखौल' नुसै रजे मेसेबना थाबोलाबो नोंखौल' नुसै जानो लोंनोबो बावलाय लांसै रजे मावनो दांनोबो बालाय लांसै गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायबायसै सिमाङाव सानैजों गेलेबायसै मोगथाङाव सानैजों आन्दायबायसै रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि
बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा उदाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा ओ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव
गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नायहर हाजो हाला हायनारि सिखोला बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा अनसुला सेंग्रा बेसेदि समायना नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार नोंनि महरा अनसुला दाजांगिला आजोलि हायनारि फै अनसुलि महर गोसा फै आजोला महर गोसा नोंनो आंनि तिलतमा नोंनो आंनि सान्दो बावदिया नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नोंनि महरा अनसुला दाजांगिला महर गोसा बेसेबा रंजासुला महर गोसा
फैयो जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो आं नोंनि सोर सान अखाफोर हाथरखि हाला मिथिखागौ रोखा रोखा जेराव दं बयबो जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो बावनो नाजाब्लाबो बावनो हाया खाफालनि लिरनाया नोंजोंनो खोमा जानो हागौ बेखायनो जरायलायदों गोरोबलायदों आथा खिथा गोसोआ जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम हे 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 हो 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 oh
बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जेरावबो उदाय रोङा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया ओ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा खान्थाल जागोन आथा नांगोन हिन्जाव लागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा ओ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव
जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हाय आदा नोंखौनो गोसो थोबाय ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा